अरे मुझे देखो यार हेलो आना नै बुट जुथा बायनो नागिरदों दिनै ओरैबायदि जाम्बा खाना बायनो हा बलबा जोनो रोंना रोङाथाय सेगानि गोदान गोदान सफैदों जाहैदों बेखौ नायनो नागिरदां थारमाने आं बेवहाय फैनाया ना टाउनाव फैनाया आङो दस्रा खामानि लाना फैदोंमोन खिन्थु आङो ओरै गिदिं गिदिंनानै दिनै नै बेखौ बुट जुथा नायलांबावसै माने उदैया गिदिर जाबाय ओंखायनो एसे उदै फेसेमनो नागिरदों दा जिखुनु जाया मानो नैबे दखानावहाय आङो सेगानि नागिरदों दस्रा ब्रेन्डखौथ' गाननो हाया नालाय फैसा गैया ओंखायनो सेगानिखौ नैबे गोदान सफैदों जाहैदों माला बेखौ नायनायनोसै माबायदि नोंथांमोना सोरबा जुदि बायनो लुगैदोंबा बेयाव बायफैनो हागोन आरो ओंखायनो ये नया है ना इसका दाम भी ज़्यादा हुआ शायद 1350 है 1350 11 है अरे बाप इतना ये बढ़िया है माल बहुत बढ़िया हमको ज़्यादा नीच चाहिए नहीं हमको कम वाला चाहिए ये ठीक है एक टू है अच्छा वाला सामान अभी फिलहाल एक टू है अच्छा वाला सामान बेखौ लानो नागिरदोंमोन आङो नैबे लायनायानो बारा मोजां नङा जादों ओंखायनो दस्रा गोदान मोनसे माल देखायनो नागिरदों आङो ओमफ्राय नागिरगासिनो दं मोनाखै नै आं एसे खमाव बिदोंमोन नालाय होना होआ मिथिया जिखुनु जाया मानो नै नागिरगासिनो दं बिसोरो दा माला दंना गैया मिथिया माल जुदि दङबा लाबाय गैयाबा लाला आरो बे खद नाम्बार 6 नाम्बार साबो नालाय आङो दामा थिग जायाखै दाम थिग खालामगोन नि ओमफ्राय फाग्लासो ना आथिङाबो एखमबा गिदिर जायो एखमबा जायो उदैबो देरबाय नायग्रोनोसै र' आं बेखौ नायग्रोनोसै लानाय जायोबा आं दा खिथाफिनसै नोंसोरनो मोजां मोनदोंमोन एसे सिमोन मुद मोनदों एसे गाननो मोजां बेखौनो लानोसै नामा सानबाय आरो आङो मोजां एसे गाननो जिखुनु जाया बेखौनो लानोसै नामा आङो फाग्लासो गोरों बायदि नामा एफाग्राब प्रफेसनेलबो नंखायाना रायजोबो नैखौ लाबाय आङो माबायदि जागोन मिथिला आङो गाननो मोजां मोनदोंमोन आरोना जिखुनु जानानै होबाय आङो दामखौ खिथाहरला नोंसोर बायफैबा लादो दे दादा जायखिजाया लाबाय आङो खिन्थु नोंथांमोना बायफैनो हागोन आरो नायफैदो माबायदि मोनो नैबेनो दखाना मालाथ' मोजांखौनो मोनो गाज्रि मोना आं बेनाव बिराद बुस्थु बायो आरोना जिखुनु जाया मानो दा थांफिनसै नै गरमाबो गरम जादों बोथोरा बोरैबा आलदा बारहुंखा बारहां बारासो मोनगासिनो दं फाग्ला बायदिनो ओमफ्राय ओरै हिनजावखौ लायबावनांगौसो बुरियाबो स्कुलाव दं नालाय बिराद देलायनानै फैखादोंमोन नालाय आं बेखौसो लानानै फैखादोंमोन नालाय ओइ दै लोङो बेयाव बायदो आं बेखौ गारसंगोन होनबालाय दे होमबा बन्द'मोन आङो ना गारियाव ओंखारबाय आं डिटि अफिसाव एसे खामानि दंबावो डिटि अफिसाव दसे थांनानै फैफिनसै आरो नै बेनाव ओरै गय लालाबायनायदों माबा जालाबायनायदों एसे माबा जाहैनोसै ओमफ्राय डिटि अफिसनि खामानिया सार्भार प्रब्लेम जादों नालाय दा सार्भार फैफिनबाय खोमा सोंहैफिनसै आङो नायनोसै কি হয়েছে ঠান্ডা নরমাল আছে দিব আমি যদি নরমালে খাই রে বেশি ঠান্ডা খাওয়া না যায় অল্প বেশি ঠান্ডা খাইলে গলাটা খারাপ হয়ে যায় जाबाय हे गाइस नै जोंना दा माबायाव मा नामोनलाय बेखौ डिटि अफिसाव फैबाय जाबाय बुस्थुआ थारमाने ड्राइभिं लाइसेन्स दंमोन आरोना ड्राइभिं लाइसेन्स आंनि नङा आंनि बुरिनि बिराद गोबावसै 2022 अक्ट'बराव होनायमोन मेसेजआ फैयै फैयै जाजोब्बाय ओमफ्राय लास्ट फिनिशिं जेब्ला डाउनलड खालामनांगौ ना ड्राइभिं लाइसेन्सखौ बेनि माबायानो जायाखैमोन आरोना मा होनोमोनलाय मेसेजआनो फैयाखैमोन दा चेक खालामहोफैदोंमोन जाबाय आरो दा मेसेजआ थांनाय नंला जाहैदों दा जायखुनु जाया ड्राइभिं लाइसेन्सखौ मोनसिगोन आरो फिलहाल दा नै लामाया बिराद सुन्दर जाबाय नै स्लिम खालि नैबे लावथुब दं आरो गेजेर बे लावथुबला नै बिराद गाज्रि जेरावखि मोना बे लावथुब जोबसै जायखिजाया जों थांसै जोब्बाय दाबो फैया नेगासिनो दं नै सफैबाय नेगासिनो दं बाबाय फैद' थाबनो जोङो ना मेंबाय लानानै फैबाय स्कुल हस्टेलाव स्कुलनिफ्राय लानानै फैबाय ओमफ्राय जों दा नै मोनसे रेस्टुरेन्टाव जाफैबाय आरोना बास स्टेन्डनि अपोजिटआव फुड्स होननाय रेस्टुरेन्टाव माने ओंखाम जायाखै जाहैदों बेदरल' जादों जाहैदों नै बिथाङा मेंबाय जाहैदों सुन्दुर नुथारदोंना दिनै नै आं सुन्दुर जबाय नामा नों बिथाङा बिराद उन्दुखादोंमोन नै आं खोनानो
नोंना सफैबायलै बाबु लाङाव जोंना एसे लेट जागोन आइ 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 जाम्पाया खोख्लैना लाबाय माबा दंमोनना एसे बुद्रुग्रा दंमोनना टिसुजों फुगारना ला टिसु नङाबा गस्लायाव नांजागोन नोङो नै सासे मा खालामना लाखो खोख्लैना लाबाय नै जोंना नेगासिनो दं दाबो सफैया दसे उनाव मोनजासिगोन बा गोदो बिराद लोङोमोन जोङो आं दा देखो बिरियानियाव मा मा दं नायलाय जाखावदो जाखांनानै फैबाय ओरैबायदि माने जागावगौ मोनबावदोंमोन एसे गोथाव जादोंमोन नालाय मालाबा खेबसे मोजां जाफैफिनसै आं नाङा आं रावबो मालाय जाहोनायखौ जाला दाना आं हारसिं जाफैगोनसै सेरनो हाला जोंहा नोंनि सेराव मोनजाबाय थाबानो जाबाय आं मालायनि फैसाजों जाला दाना आं नोंसो जायो आं लटारि लागासिनो खाना जाखांबाय थांसै दा न'आव डाइरेक्टनो बारा एनार्जि मोना मोनदों आरो ना जेखुनु जाया मानो दोनथ'बाय जाय जाय नायनो गोसो नायदो मोजां मोनदोंबा गाहाय नुग्रा जाबाय मोजां मोनाखैबा दानायसै होननाय जायाखै आरो जेखुनु जाया मानो नायदो अननानै एसे वाट्स टाइम बारायला होदो दोनथ'बाय आङो बाय बाय